Hearing mane kudo थांनायनि र' केस लाय माने आमा बम हाय आपडेट पुइलानो जेरै मिडिया फ्रेन्ड्स संनो हामबाय ते खुलुमाया फारो ते नाय तंगे लुबरगनो हामबाय ते खुलुमाया फारो कखायसिनि तिनि कोनो एबो केजुअल प्रेस मीडिया जों जस्ट तिनि हियरिं नि इनफॉर्म दिना बागै फाइका सो गोबां बर'नि गोबां सोंमों दंगै मानो आमतिम बागै जों पब्लिक इंटरेस्ट केस खेमाबा पब्लिक न जानो नांगौ तामं खाता मंगिया सो पुइलाओ जों हियरिं गो बर'नि हयते काउंटर बर' डिफेंस साका जे विदाउट आरटीआई फाइल खायो पीआईएल खायका हने सिनी बिसिंगो सिनी तिप्रासा सिगला बदल नेंगै खरक ताकु आरटीआई फाइल खायजाक ओमफ्राय सो ताबु पर्यन्त जोङो बनि राइट आन्सार मायाखौ ताबु जों नासिंजाक न ते बर' अर गसिका जे 2024 नि सिमी ताबु साक जरा टीटीडीसी निंगै फ्रेश बाबे कोनो एडभार्टाइजमेन्ट देउ चाकरि तलां जाया खने गसिका ओंखाय सिनि सुमुंखाबनो ओंखाय आप तलां जाया सिंखाय जों बर' बाहायखाय जों ताबु अब स्केम हिनै जों अंखा ओंखाय अरनि बिसिंग ताबु सादाय खलायो जोंनो बर' एलिगेशन दिखा जे जों पलिटिकल मोटिवेट एकटा संस्था होनबा संगठन होने ओंखाय आं अर ओपनलि चैलेंज खायो नर चिनि बायदता नै खरच चेक खायदि जों जदि कोनो पलिटिकल बे लिंक अफ दं ओंखाय जोंनो लोकरक जे एंको खायमानि जों एक्सेप्ट खायो जों पूरा इंडिपेंडेंट कायसा अर्गेनाइजेशन सिक्ला बदल जों एंटायर तिप्रासा जे सिक्ला चालाय दंनाय ताबुक जे यंग जनरेशन जरा ताबु परि दंनाय बरनि बागै से सामुंखायो खायनन चेंखा ओंखाय अबनि बागै नबो आं सायसुंनि बा चिनि बदलनि सिमी रेस्पॉन्सिबिलिटीया अब जत तिप्रा हानि जेसे चिनि फाइनाल यंग जनरेशन नि बागै रेस्पॉन्सिबिलिटी कारण जों आमतिखाय जदि दिन बा दिन जुदि नासिगि दं ओंखाय जत जानि मते जान चंलाय बरकनो बागलाय नालायो अमते हायंखाय जों नबनो एक्सेप्ट खायमांगला सो जोंनो सिक्ला रक फिसा लगिरिनो बागा आं सिनि अबनि बिसिंते आं कयो ओंखाय ते केसको ओंखाय जे हियरिं नि नेक्स्ट हियरिं नि डेट अब जों मीडिया नि माध्यमे जों बसकांनि दिनो अबनो अपडेट खायनाय ओंखाय ताबसो जरते अबनो आं क्लोज खायको गोबांमा कक थाय दङ साजानाय ताबुक जों अबनो सायाको ओंखाय ते केसको गोबांमा चिनि बिसिंग जारा जब होल्डर रक ताबुक जे जब मानजाक रक बरक हयतोबो क्वेश्चन माने बरनि खाओ चंगै मानो जे जों अबनति सावै बा केस फाइल खाइसे बरक एनि चाकरि थाना नायखाव माहेर वान सुगमेनो तो आं अबनो किसे क्लियर खायनायो नरक लाई थांनाय चिनि स्टेट गभर्नमेंट नि नरक नुखाना 10,323 बाहाय बरकनि चाकरि थांजाखा सो जे बरक फानं तो इलीगल बाबे खायगांगांखाय अब कुना कुनु दिनो कासाजांना अब थांनाय नंखाय आरो चिनि कुनु याकरि हिनि मानु थाना थांखाय जारा जे चाकरि दिने रक बरक साइमानते बाहायके अबुल सामावनाते से रिपीट खायतं जों अबनि बागैनो जों जस्टिस नायनो जों खायो ओंखाय नरकनोबो जों साव जोंनो लगिरि फायदि जों बे बाक्सा फायदि हिने काहाम हामे चेरि नायलायनाय जे काहामाबनो सानाय हुड विल बी डिसाइड जों ताबो पुइलानि सिमनो सारा गया जे अमुक खायोबा अमुक खायन केबनो इंडिकेट बुखाया केबनो साया बुसाया काहाम बुसाया जे सिस्टेम तंमोन अबनो फॉलो खायतो सिस्टेम नि एगेन्स्ट जदि केबो सामुं खायोंखाय जों अबनि बागै खरांति सानाय एदार ताबो साथाय कलायो रिसेंटली ताबो चिनि नन्दनगर जे घटना घटिमानि अबनोबो जों कन्डेम खायो जों अबनोबो जों बाहायके चिनि बरकनो जस्टिस सिमान जों अब उंगो खायनाय चेष्टा खायनाय जों नायखलि दङ बरकबो ओंखाय गोबां बरकनि क्वेश्चन जे एडिशनल सिमी क्वेश्चन खायो स्टेट गवर्नमेंट क्वेश्चन खाया अमतेरक साव जों तरक स्टेट गवर्नमेंट नो क्वेश्चन खायनाय चिनि ओवरऑल तिप्रासानि बागै बा चिनि तिप्राहानि बागै काहामनि बागै जों नायनो बागै जों रेडी दं सो जतन आपिल खायो जों बाय लगिरि फायनानि बागै ते केसे पॉइंट नखा चिनि दिनै हियरिं नि बिसिंखै साख्लाय जाखा जे कयेक जना जे स्केम दंनाय माने जब मानजाक रक कयेक जनानि बरनि सैलारि होल्ड दंनाय ओंखाय फ्यूचार अब तेबो बारिमानो ओंखाय अब आं ताबो स्पेसिफिक डेटा रियाखौ कारण ल एंड ऑर्डर नि मेंटेन बेपार दं ओंखाय जों बसकांनि दिनाव मतेसा जों विथ चिनि एडवोकेट सहकै जों अपडेट दिनाय सतना हामबाय।